पलिटिक्स राजनितिखौनो नोंथांमोनजों रायलायलायनोसै पलिटिक्स होनबा गोबां मानसियानो जोबोर इन्टारेस्ट मोनखायो नालाय बर'नि जि पलिटिक्स बर'नि जि राजनिति BTC नि जि थासारि बे थासारिखौ बेसेबां मा बुंबावनो नङा होमबा बेवहाय सोरबा करापसन खालामदों सोरबा जेनुइन मावदों गोबां दुखु मोनदों गोबां गोजोननाय मोनदों बेनो सोलिगासिनो थादों आरो गोदान जेंना फैदों मोनद' हारिनो ट्राइबेल स्टेटास होनाय ST स्टेटास होनाय आरोबाव मोनसे जेंना फैबावदों BTR गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनाय इमप्लिमेन्टेसन खालामनाय बे जेंनाया फैदों BPF आ सरकार दाबाय एलाइन जानानै BJP जों आरो बे सरकार दा खामानि मावदों जायखिजाया सम हाग्रामा महिलारि बिथाङा बायदिसिना खामानिखौ आखायाव लालांबाय बेखौ नोंथांमोना नुदों आरो लोगोसे एफा एनै जिहेतु इलेक्सनबो फैगासिनो थादों नालाय एफा एनै बिसोरनि गेजेराव माने इलेक्सन पारपसखौ लानानै मोनफा मोननै बेले बेजेबो नुलांगासिनो थादों स' जियानो जाया माने दा BTR गोजोन गोरोबथानि बाथ्राखौ नोंथांमोन आं मैया बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारा मा बुंदोंमोन बाथ्राया जाहैबाय दा जायफोर बिथांमोना सुक्ति खालामदोंमोन बिथांमोना दा मेमरेन्डाम होनांगोन हाग्रामा महिलारिखौ बे गोरोबथाखौ मावफुंनायाव अब्लासो बिथांनिफ्राय सापर्ट मोनगोन बिथांमोना मेमरेन्डामखौ माब्ला होयो मिथिया होगोन ना बेखौ मिथिया स' बैबायदि सोलिबायदों आथिखालाव जोंनियाव आथिखालाव सोलिबाय थादों मा आंनिखौ आं मावगोन नोंनिखौ नों माव बे सोलिबाय थादों बेनिखायनो मेमरेन्डामखौ होगोन ना मिथिया सनितपुर बिश्वनाथनि बाथ्रायाथ' फैबायानो स' सनितपुर बिश्वनाथनि सुबुंफोरा जाबायदि जों इलेक्सन नुदोंमोन बेवहायथ' जायखिनिया माने हाबदोंमोन आरोना बे साइडनिफ्राय जायफोरा माने BTC आव हाबदों बिथांमोनखौ बांसिन भटखौ BPF नो होनाय नुदोंमोन नाथाय बिथांमोना दा मा सानगोन मिथिया स' बेबायदि सोलिबाय दं आथिखालाव बे सोलिबाय थादों जोंनि BTC आव बेफोरनो सोलिबाय थादों स' बे जाबाय BTC नि जेंना बेनिखायनो नोंथांमोननि साननाय हनाया मा बुंदो आं बांद्राय बाथ्राफोरखौ माने सोरखौबा बिराद इनसाल्ट खालामनानै बुंनो गोसो जाया बुङाबो आंनि नेचार नङा बे जि नुदों बेखौ बुंदों जे मेमरेन्डाम होनांगोन दासो बिथांखौ जुदि लिडार होनना सानमारदो नामा बेबायदि टाइपनि बिथाङा बाथ्रा बुंदों ना बेनिखायनो मेमरेन्डाम होनांगोन मेमरेन्डाम होनायनि उनाव मा जायो बेखौ सानगोन स' दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB UBPO बिथांमोना बे सुक्तिखौ खालामदोंमोन बिनिखायनो बिथांमोना थाबैनो मेमरेन्डामखौ होनांसिगोन हाग्रामा महिलारि बिथांनो बिनि उनाव बिथांनि सापर्टखौ मोनना मोना बे उननि बाथ्रा जागोन होनाया दरकार होआबा बोरैबा जागोन होनायनि उनाव बिथांनि रिएक्सना मा जागोन बेनिफ्राय मिथिगोन आरो आसलि रूपखौ बेनिखायनो होनाया दरकार बे राजखान्थिनि सम बे समाव सोरबा गाज्रिबाबो मोजांबाबो बिनि सापर्टखौ नांगोन जुदि बिनिफ्राय सापर्ट मोनोबा बेवहाय जेबो जोंहा लस गैया जुदि बिथाङा गावखौ आथिङाव हमजानो लुबैदोंबा आथिङाव हमनाया दरकार बिथांनि आथिङाव हमनानै जुदि बिथांनि मददखौ मोनोबा जोंनि बर' हारिया जेबो लस गैया बेनिखायनो मेमरेन्डाम बिथाङा होनो थिनदों होनाया दरकार किन्तु जेब्ला मेमरेन्डामखौ मोनगोन मेमरेन्डाम मोननायनि उनाव जुदि बिथाङा बेहाय जुदि जेबो गोसोआबा डाइरेक्ट रिजेक्ट खालामोबा बायदिसिना अब्लानिया बिथांनि माइनास पइन्टबो दं स' पलिटिकेल पार्टिया बे खामानिखौ मावनो हाया नाथाय माहारियारि आफादफोरा बे खामानिखौ निश्चय मावनो हायो स' बे सोलिबाय थादों आथिखालाव बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना निश्चय बुजिदों मा रोखोमनि पलिटिक्सआ सोलिबाय थादों आरो ओरैहाय नोंथांमोना नुबाय थादों सासे BPF नि माने मैखोम सापर्टार हाग्रामा महिलारिनि मैखोम सापर्टार जाय बिथांखौ MJ होननानै मिथियोना मानसिफोरा बिथाङा एसे दुखु मोननायखौ फोरमायदों बिथाङा माबा मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आं बुंबाय मा दुखु मोनदों बोरै मोनदों जेबो क्लिपसिप आं जेबो होआ बिथाङा दुखु मोनदों जाहैबाय स' बेबायदि थासारिया BPF नियावबो बिदिब्ला जागायजेनबायानो नामा स' बेबायदि जागायजेननाङा जिहेतु दासो सरकार बै सरकार जाजेननायावनो जुदि गावसोरनि कर्मकर्ताफोरानो जुदि दुखु मोनोबा बै सरकारा माबायदि मोजां जागोन जुदि नों आं पाब्लिकआ जुदि दुखु मोनोबा अब्ला बै पार्टिया माबायदि सरकार सालायगोन बे साननो गोनां स' बे मोनसे माने साइन आरो नेरसोन जे MJ बादि बिथाङा
एमजे बिथाङा जाबायदि दुखु मोननाय फोरमायदों बेनिफ्राय जोङो बे बाथ्राखौ साननो हायो आरोबाव बेबायदि गोबां मानसियाबो बेबायदि दुखु मोनखोमादों खोमा सिं सिं खारन बिथांमोना दिनैसिम जेसेबां भिडिअ बानायबोदों बिथांमोना बहुत माने सापर्टिभ भिडिअ बानायबोदों बिपिएफनि हाग्रामा महिला सार बिथांनि बेनिखायनो बिथांमोना दिनै दुखु मोनखागोन बे दुखु मोननायनि माखासे कारन थागोन कारनफोरखौ जों मिथिया बुंनो गोनांथिबो गैया स' जियानो जाया मानो स' बेबादि बेले बेजे थासारिखौ जों नुबायानो आरो जि 2026 जि इलेक्सन फैबाय थादों बे इलेक्सनाव बे खिन्थु हार्म खालामगोन बिपिएफखौ बेनिखायनो सम थानायावनो गासै बुस्थुखौ जुदि थिक थाक खालामोबा लसआथ' दोङो नंगौ देरहादों बे इलेक्सनाव थांनाय इलेक्सनाव देरहादों नाथाय नेक्स्ट इलेक्सनाव बिथांमोननि थाखायबो एसे खहा जानायनि लामाया थागोन खारन मोनफा मोननै रुपफोरखौ मानसिफ्रा नुबाय नुनानै निस्सय मानसिफोरनि गोसोआव मोनसे बिर'धि भाब फैनोबो हागौ गोबांनियाव स' जों सोरनो भट होनानै लाखो माथो बाय बेलेग बेलेगसो नुबाय जुदा जुदासो नुलांबाय बेबायदि साननाय फैगोन ना बेबायदि स' बेनो सोलिबाय थादों आथिखालाव जोंनियाव सोरबा स्किम मोननाय सोरबा स्किम मोनि सोरबा माने चेयारमेन जानो लुबैदों जानो मोनाखै सोरबा मेम्बार जानो लुबैदों जानो मोनाखै बायदिसिना सोलिबाय थादों आरो माखासे भिसिडिसिनि सेक्रेटारि आरो फरेस्टनि ग्रेड 1 ग्रेड 2 बेबायदि टाइपनि साख्रि माखासे होलांदोंमोन ना बेफोरखौ माखासे रिजेक्ट खालामनांगौ गोनांमोन बिसोरनि सायाव चेकिं सोलिबाय थादोंमोन नाथाय बै चेकिंआ मा जाखो बेनि दासिम जेबो रिपर्ट गैया सप्तासे 10 दिननि गेजेरावनो मोननांगौमोन नाथाय मास मोनसे जालांबाय बेनि जेबो इनफरमेसन फैयाखै दासिम That means दासिम सासेबो बै बिथांमोना होलांनाय साख्रि होलांनाय जायफोरनो साख्रि होलांदोंमोन बिथांमोनखौ दासिम सासेबो आउट खालामनो हायाखै बिथांमोना दासिम सासेबो रिजेक्ट खालामनो हायाखै बे बाथ्रायानो रियेलिटिया आरो दासिम सासेबो सुबुंनो हानि पाट्टा होथ'नाय जायाखै बे खामानियाबो स्टार्ट जायाखै आरो जिखिनि आद्रा एपइन्टमेन्ट थालांदोंमोन होनो होन्दोंमोन ना बेथ' टाइमा जाथ'वाखै निस्सय बे एपइन्टमेन्टखौ बिथांमोना होआखै That means दासिम बिथांमोना सासेबो मानसिखौ आउट खालामनो हाथ'वाखै बेनो रियेलिटि आरोबाव सासेबो मानसिनो हानि पाट्टा दासिम बिथांमोना होआखै फार्स्ट प्रायरिटिमोन बे निस्सय नेक्स्ट मासफोरालागै जागोन डिसेम्बरफोरालागै जागोन एबा ओरैबायदिबो जानो हागौ 2026 इलेक्सननि उनावबो जानो हागौ बेयो स' बेबायदि बिदिब्ला मैयाबो आं बे बाथ्राखौनो बुंदों दिनै बेखौनो बुंदों जि बिटिसि आरो बिटिसि गोरोबथाखौ जायफोरा खालामदोंमोन बिथांमोना गावसोरनि गोरोबथानि खामानिखौ मावसिगोन आरो बिटिआर गोरोबथानि खामानिखौ जायफोरा बिटिआर गोरोबथाखौ मावफुंदोंमोन बिथांमोना मावसिगोन नाथाय बिटिआर गोरोबथानि खामानिखौ मावफुंनो थाखाय निस्सय सरकाराव थायोबा मोजां जागौमोन नाथाय बेबायदि थानो हायाखैसै बिथांमोना सुक्तिकारिफोरनि जि पलिटिकेल पार्टि होननानै जायखौ बुङो जोङो बिसोर बिदि थानो हायाखैसै ओरैहाय इउपिपिअनि माइन्ड सेटआबो एसे निस्सय डिफारेन्ट नङा होमबा बे जालांबाय स' माने जोंनि बर'फोरनि गेजेराव जि खौसेथि गैयै बेयो फिन नुजाफिनदों आरो पलिटिकेलिबो जों माने खौसेथि गैया आरो बेनि थाखाय जों दिनै जोबोर गाज्रि अबस्थायाव दङ आरो फिउचाराव मा जागोन बुंनो हाया फिउचारनिया फिउचार नाथाय प्रेजेन्ट सिटुएसनाव जि नुदों दानि थासारियाव जि नुदों बे जोबोर गाज्रि लोगोफोर नोंथांमोनजों आं पलिटिक्सनि बाथ्रा सावरायबाय नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जेनेरेलि आङो फेसबुकआव इन्स्टाग्राम बा बेबायदि टेलिग्रामफोराव जेनेरेलि जेबो कन्टेन्ट होआ नाथाय फेसबुकआव सम सम आङो खायसे जोंनि स्कुलफोराव जानाय खायसे इभेन्टफोरखौ होयो माब्ला फट' सट' होयो आं सानदों मा नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आङो माखासे इनफरमेसन फेसबुकआवबो होनो थाखाय आं थिरां खालामदों जेनेरेलि आङो फेसबुकआव जेबो कन्टेन्टखौनो होआ खालि स्कुलाव जानाय खायसे इभेन्ट बा पिक्सारफोरखौल'सो बांसिन होयो बेफोरबो गोबां मटिभेटेड बुस्थु नाथाय बेफोरखौ मानसिया नाया एन्टारटेनखौल' नायनो फैयो फेसबुकआव थेवबो आं मोनसे बाथ्रा सानदों फेसबुकआव जिहेतु आं इउटिउबाव बेफोरनि इनफरमेसनखौ लाबोनायाव एसे प्रब्लेम जायो बै मोनसे चेनेलाव एफा एनै लाबोनो सानदोंबो नाथाय थेवब्लाबो फेसबुकआव लिंकनि महराव एबा सेन्टेन्सनि महराव लिरनाय महराव बेबायदि महराव मोनफा मोननै बा पिक्सारनि महराव बेबायदि मोनफा मोननै इनफरमेसन होलांनो सानदों जाय इनफरमेसना निस्सय गोबां मानसिनि गोबां समाव हेल्प जानो हागोन नोंथांमोना फेसबुकआव एन्टारटेनखौ बांसिन नायो नाथाय एन्टारटेनमेन्टनि लोगोसे बेहाय इनफरमेटिभ माखासे थायो भिडिअ'आनो जा लिंकआनो जा बा बेबादि जायखिजाया रोखोमनि कन्टेन्टआनो जा बेहाय थायो बेखौबो नोंथांमोना नायनाया मोजां होननानै आं सानो एन्टारटेनमेन्टखौबो नायनायजों लोगोसे बेखौबो नायनाया मोजां नोंथांमोना निस्सय आंनि फेसबुकआव जेसेखिनि आं कन्टेन्ट होबाय फेसबुकआव बेहाय माखासे इनफरमेसन नोंथांमोना मोनाबो जानो हागौ
नाथाय आं दा जायफोर इनफरमेसन होलांगोन गेजेर गेजेर बै इनफरमेसना नोंथांमोननि गोबां हेल्पफुल जानो हागौ बेबायदि स्टाइलाव आं खामानि मावनो सानदों फेसबुकआव स' बहुत दिन जाबाय आं फेसबुकआव नाथाय फेसबुकआव दिनैसिम ओरैबायदि कन्टेन्ट आं होफेराखै माने जाय माने बहुत हाइलि इनफरमेटिभ बेबायदि होफेराखै नाथाय दा आं थांखि लादों सम दिहुननो सानबाय फेसबुकनि थाखायबो नोंथांमोना रिल नायो ना होमबा रिल नायना मोजां मोनो नाथाय आंनियावथ' बैहाय बेबायदि रिल नुनाय नङा नोंथांमोना भिडिअबो नुनाय नङा भिडिअ नायखौथ' आं गारबायानो फ्राय नाथाय भिडिअ होयो आं माब्लाबा जास्ट बहाबा जोंनि स्कुलजों रिलेटेड बुस्थुनि सायाव माने जोंनि फरायसालिनि बेलायाव मा जायो जोंनि फरायसालियाव मोननैसो नेम निथि दङ बै नेम निथि हिसाबै नोंथांमोना गेजेर गेजेर गथ'फोरनि न'आव थांनाय भिडिअ नुयो फट' नुयो बे जाबाय जोंनिया मोनफ्रोमबो सेटारडेआव प्राय मोनफ्रोमबो सेटारडेआव बे मोनसे स्पेसियेल एजेन्डायै जोंनि स्कुलनि जों मा खालामो गथ'फोरनि न'आव थाङो क्लास 10 जेनेरेलि क्लास 10 9नियावबो माब्लाबा माब्लाबा थांनो नाजायो नाथाय खम थाङो क्लास 10नि फरायसाफोरनि न'आव थाङो बबेबा मोनसे गामियाव जेसेबां गथ' दङ बेबा मोनसे न'खरसेयाव बिसोरखौ जमा खालामनानै मा खालामो जोङो साबजेक्ट टिचारा साबजेक्टनि सायाव माने रिभिजन खालामो माने प्राय मोनब्रै मोनबा साबजेक्टआ रिभिजन खालामनायनि उनाव प्राय 3-4 घन्टा बिनि उनाव दसे सम मटिभेट खालामो बिनि उनाव जों गार्जेनजों सावरायो दुखु दाहा बेमार आजार गथ'नि मोनफ्रोम जेंनाखौ जों सावरायो बे जाबाय जोंनि स्कुलनि एजेन्डा थांनाय 14 बोसोराव थांनाय 14 इयार्सआव बे एजेन्डाया सोलिबाय थादों जोंनि स्कुलाव माने जेनेरेलि बहुत स्कुलानो गथ'फोरनि न'आव थाङो नाथाय जों मा खालामो न'आव थाङाल' जों गथ'नि न'आव प्राय 4निफ्राय 5 घन्टा थायो 1 बाजारनिफ्राय प्राय 5:30-6:00 जों थायो बै गथ'फोरखौ लानानै गार्जेनखौ लानानै स' बेबायदि स्पेसियेल मोनसे एजेन्डाखौ जोङो दिनै खामानि मावबाय थादों थांनाय 14 बोसोराव जोंनि स्कुलनि थाखाय बे हिसाबै स्कुलनि रिजाल्टआ बहुत हाइलि माने सेटिसफाइड नङाबाबो बहुत मोजां माने थांनाय 5-6 बोसोराव माने अनलि 1 स्टुडेन्टआ फेल जादों फरायसालिनिफ्राय स' बेबायदि खालामनायनि जाहोनाव बहुत इमप्रुभ फैदों आरो बहुत नाजादों साक्सेस जायाखै नाजालांबाय थागोन जेब्लासिम दङ अब्लासिम स' बैफोरनि फट' आरो भिडिअखौ नोंथांमोना निस्सय नुयो आंनि फेसबुकआव बेफोरबो बहुत इनफरमेटिभ बुस्थु निस्सय नाथाय बेखौबो आङो बहुत हाइ ओरै खालामनानै होआखै जास्ट दिखांनो होदों नाथाय बेबायदि नङा बेबाराव नोंथांमोना माखासे इनफरमेटिभ बुस्थु होगोन नोंथांमोना नायनो दाबाव आरो बेबायदि इनफरमेसनखौ नोंथांमोना फेसबुकआवनो नुगोन आरो बेबायदि बहुत रोखोमनि नलेजनि सायाव भिडिअ कन्टेन्टखौथ' बै मोनसे चेनेलाव आं बांसिन लाबोनो सानबाय आरो पलिटिक्सनि सायाव सावरायगोन नोंथांमोना बे मोनसे चेनेलाव स' जायफोर नोंथांमोना अरायबो पलिटिक्सनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना बे चेनेलाव अरायबो थाबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बै मोनसे चेनेलावबो नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस मेन चेनेल आंनि बे बैहायबो नोंथांमोना नुगोन नोंथांमोनखौ आं मिथिगौ नोंथांमोना बांसिन पलिटिक्स नायना मोजां मोनो बेनिखायनो बैहायबो पलिटिक्सनि भिडिअखौ होगोन आं होगोन माने होनाया सानसेयाव मोनसेबाबो होआबाबो साननै सानथामजों मोनसेबाबो गोलैथारगोन नाथाय बेवहाय मेक्सिमाम 99.9% भिडिअ जागोन राजखान्थिजों रिलेटेड बेबो बर'फोरनि राजखान्थिजों रिलेटेड बांसिन जागोन बेवहाय नोंथांमोना जेबो दासान बे चेनेलखौ आं एक्सट्रा बानायनायनि जाहोना जाहैबाय मा स' गोबां मानसिया गोबां इनफरमेसननि सायावबो भिडिअ नायनो लुबैयो साइन्स एन्ड टेक्न'लजि डिसकभारि इनभेन्सन हाथियारनि सोमोन्दै बबेबा खायसे साइन्टिफिक नलेजनि सायाव बायदिसिना नलेजनि सायाव नायनो लुगैयो बेबायदि कन्टेन्टखौ पलिटिक्सजों जुदि मिक्सआप खालामनानै होबाय थायोबा एसे बोरैबा जायो बेनिखायनो आं मा सानदों बे चेनेलखौ एक्सट्रा बानायदों जेराव जायफोरा पलिटिक्सल' मोजां मोनो बे चेनेलाव अरायबो थानो हागोन थेंक इउ